हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय। दिनै आं बानायनो लादों था सोमलिजों मोनसे गोदान रेसिपि नायलांदो नोंथांमोना थौदो। थाखौ आं रुनानै लाबाय, ओमफ्राय रुनायनि उनाव आं बे थानि गेजेराव रोदाखौ आं गारनानै लानोसै गासैखौबो। आं गारखांबाय। दायो दावदै दैसे होनोसै, माने दैनैबो होजायो आरोना, एसेल'खाय आं दैसेल' होबाय। बेनि उनाव आं होनोसै बाटार एसे, बेबायदि मोननै स्लाइस आं बाटारखौ हानानै लाबाय। दायो होनोसै कर्नफ्लावार, जुखामनि गुन्दै, माने बियो क्रान्चि ख्रुम ख्रुमखौ लाबोयो आरोना, बेनि थाखायनो आं होबाय एसे कर्नफ्लावार। ओमफ्राय बेखौ दायो आं मोजाङै मिक्स खालामनानै पुरा माने गुरि खालामनानै लानांगोन आरोना, दुफु दुफुनो। आंना जाबाय नै, आं सिग्लिनानै माने दुफु दुफु खालामबाय। बिनि उनाव आं दायो बल बायदि खालामनानै लानोसै, मोनब्रै आरोना, सासेयाव मोननै, जों सानैल' नालाय। ओमफ्राय नैबे मेन आरोना प्लास्टिक नङाबाथाय जाया। बे प्लास्टिकआव दोननानैनो बिदि खालामनानै बेखौ नारसोनो माने गल खालामनांगौ आरोना। नों आखाइजों खालामबाबो आखाइयाव सिथाबजोबो, नों बेलनायाव खालामबाबो बेलनायाव सिथाबो, बेनिखायनो जों प्लास्टिकआव खालामनाय जायो आरोना। ओमफ्राय आं दायो होनोसै बे गेजेराव चिज एसे होनोसै। जाबाय। दायो आं बेखौ बिदि बेलथायनोसै आरोना, एन्थाब फिथाफोर बायदि। बेखौ नों प्लास्टिकजोंनो लोगोसे खालामनांगोन, नङाबा बियो आखाइजोंबा बायो आरोना। आंबो फार्स्ट टाइम बानायनायदों रेसिपिखौ। जाबाय आंना नै, मोनसे जाबाय, मोननै जाबाय, गासिखौबो बिदि खालामनानै लाजोब्बाय आरोना आं मोनब्रैखौबो। थौदो, सावनोसै दायो। जानाय नायनोसै आरोना दिनै माबायदि, माने नुनायाव बिराद गोथाव नुदों नालाय आङो बिराद संनो लुगैदों आरोना। माबायदि मोनजायो दा जानानैसो खिथासिगोन आं नोंथांमोननो। जिहेतु जों रुनानैनो जाबाय थायो नालाय सानफ्रामबो, दिनै एसे बेलेगै माने जानोसै आरो। बोरायाबो फैथ'वाखै, थाव गोथांजोंनो सावनोसै आरोना। रिफाइनजों सावनाय नुदोंमोन आं, खिन्थु आंनाव रिफाइन गैया, आं लाबोनानै दोननाय गैया। ओमफ्राय जानाय थावजोंनो जानाय नायनोसै आरोना। जाखांनानैसो खिथानोसै माबायदि, दालाय बोरै मिन्थिनो ना। ओरैनोथ' आं था सोमलिखौ बिराद गोथाव मोनो, माने बिराद गोथाव मोनखायो आरोना जानो। था सोमलि रुनायखौ दुंथ'वाखै, साराया दुंबाय थाथोंसै। ओमफ्राय बिथिं आंनि नायलाय, माने बिदि प्लास्टिकखौ नांथारगोन आरोना बेखौ बानायना। आखाइजोंथ' जाया नालाय, आखाइयाव पुरा सिथाबजोबो। ओमफ्राय सेबा आंना बिसोर मोनथामा मोजां जाबाय। बे फार्स्ट टाइम बानायनाय नालाय, फार्स्टआव बानायनाय, बे बारा मोजां जायासै आरोना। बिसोर मोनथामा एकदम गैसाबा। रावबोथ' गैया नालाय तारिफ खालामग्रा, आं गावनो खालामनानै लाबाय आरोना। थावा दुंबाय, दायो होनाय नायनोसै आरोना मोनसे। मोनसे थांबाय। नायथावथावथ' नुदों आं रायजोफोर, खिन्थु जाबासो माबायदि मोजां मिथिला। जाथावथाव नुदोंना रायजोफोरना?
स' जानाय नायनोसै बोरायफैबा आं दानो जाथ'वा हारसिंनो गुदुंबो नालाय एसे गुसु जानो होथोंसै खामब्र'गोन माने सिङाव चिज दंना बे बिराद गुदुं जानानै थागोन नालाय सिंनिया ओमफ्राय फैग्रोथोंसै जायखिजाया ओमफ्राय रिजाल्टखौ खिथानोसै माबायदि ओरैनो मालायनि बानायनानै जानायावथ' बिराद गोथाव नुदोंमोन आङो बोरैबा थाबनो माने फेसबुक नायै नायैनो बोरैबा था सोमलि रुनानै बिदि माने बे मा होनो रेसिपिखौ नुफ्लांबाय आरोना थाबनो आं गोसोआव मालानिफ्राय साननानै दंमोन खिन्थु टाइम मिलायाखैमोन आरोना स' थाथ'थोंसै बियो बेयावनो बोराया फैग्रोथोंसै बोरायखौ दसे नेनोसै बोराय फैजासिम ओमफ्राय साहा फुदुंनोसै लाल साहाजों आरामनो गोथाव जानोसै आरो माने गोथाव ना मा मिथिला जाबासो मिथिसिगोन आंबो फार्स्ट टाइम दिनैसो बानायनायदों आरोना स' नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै जानो हागोन दे आं दा खिथागोन माबायदि टेस्टआ दसे नेथ'दो नोंथांमोना दे A few moments later. स' बिथाङाबो मोनफैबाय दसे नेबाय आंबो 15 मिनिटसो ओमफ्राय लाल साहा फुदुंबाय कापसे लोंनोसै ओमफ्राय जानोसै टेस्ट खालामनानै नोंथांमोननोबो खिथानोसै ना माबायदि फार्स्ट टाइम ट्राइ खालामनाय नालाय मालायनि नायनानै हा थासोमलि जागोन मोनजाया वाव टेस्टी हा जाना नायलाय नोङो देलाय एसे रायजोफोरनोबो देखायलाय जानानै माबायदि थासोमलिनि बिदि जायो नामा थासोमलि देलाय माबालाय थ' बिथाङा दिन्थिसिगोन माबायदि देलाय गेजेराव मा बुस्थु बे चिज थ' जासिगोन बिथाङा खिथानो माबायदि नांदों टेस्टि हा टेस्टि आंबो जानाय नायनोसै एसे नाय ओरैबायदि माने चिज होदोंना सिङाव टेस्टि खालि उदै गाज्रि जायाबानो जाया दा स' नोंथांमोनाबो ट्राइ खालामनोसै बिराद टेस्टि जादों आरोना हायोबा एसे सिनि एसे सार माने थासुमलि जेथिया माखियोना सिनि एसे सारबा बांसिन टेस्टि जागोन खोमा आं माने जेरै दिन्थिदों बिदिनो बानायदोंमोन नालाय स' जों जानोसै दायो थेंक इउ स' माच आरो आंनि रेसिपिखौ माबायदि मोनखोबा आंनिथ' नङा मालायनिफ्राय माने मालायखौ फल' खालामनानै सावनाय स' माबायदि मोनदों नोंथांमोनाबो जुदि मालाबाफोर सावनानै जानानै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे रायजोफोर स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय मेला जागासिनो जोंनि खाथियाव ओमफ्राय आं बिनिबो ब्लग लाबोगोन साननैसोनि उनाव आनन्द मेला फैदों आरोना ओमफ्राय दिनै जागायदोंसो माने ओमफ्राय नाहैया दिनै फार्स्ट दिनखालिथ' मोजां जाया नालाय गाबोन समफोरफोर थांसै एसे टाइम मोनबाथाय स' बाय गासैखौबो बाय दे बिथाङा जाबाय एकदम सिनि होबा एसे गोथावसिन जागोन खोमा ना माने चिजआबो एसे संख्रिसो मोनजायो नालाय ओमफ्राय बाटाराबो एसे संख्रि बायदिसो नालाय गोबाबसो नालाय आंनि बायदिबा माने माबा होबा बांसिन टेस्टिसो मोनजागोन खोमा